Hello लोगोफोर खुलुमबाय and welcome back to the channel. गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो about Bodo Celebrities YouTube चेनेलाव बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर. So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे भिडिअनि सायाव आपडेट लानानै. So finally लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थानाय थांखु तेमा मिउजिक भिडिअखौ जेडि प्रडाक्शन YouTube चेनेला बावैसो रिलिज खालामबाय. So नोंथांमोना दाबो नायाखैबा आं डिस्क्रिप्शनाव लिंकखौ होना दोनगोन. नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय. जेराव जों फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन नोंथांमोननि बयनिबो फेभरेट गेमस्रि दैमानि बिथां लोगोसेनो बर' फिल्म इन्डास्ट्रिनि कमेडियान बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फैला जेक बरगयारी बिथांमोनखौ आरो मेथाइखौ रोजाबदों नयन बरगयारी बिथां. ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि कनसेप्ट एन्ड डाइरेक्शनखौ होदों बिग्राय बसुमतारी बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि लिरिक्स एन्ड टिउनखौ होदों उरखाव बसुमतारी बिथां आरो आर्टिस्टआव दं जोंहा लैथुन नार्जारी आरो जयसिं बसुमतारी बिथांमोन. स' लोगोफोर नोंथांमोना सोर एक्साइटेड जाना दंमोन बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय आरो नायखांबायबा माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरदो. स' लोगोफोर दिनै भिडिअ बेनोमोन. नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय. स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं.